आसाम सरकारनि हारिमुवारि बिफाना आसामनि सा 50 महरगिरि शिल्पी पेन्सन बान्था फोसावदों। बेबायदिनो जोंनि क'क्राझारनि जे नोंथाङाबो बे सेलेक्ट जादों आरो मान बान्थाखौ आजावनो हाबाय। गोसोआव माबायदि मोनदों आयं नोंथाङा दिनै? बिथांमोननिसिम धन्यबाद जासिनाय जाबाय। गोसोआवथ' अफुरन्त मोजां मोनदां। आं बे शिल्पी बान्थाखौ सिक्रिटि हिसाबै मोनजानो लुगैखानाय दंमोन गोसोआव। बेबायदि रोखोमैनो एप्लाइबो खालामनाय जादोंमोन। दा गमामायैनो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ आंनो जासिबाय। ओंखायनो मोजां मोनदां। जों मिथिनो लुबैबावदों आयं नोंथाङा बेसेबां सनाव हारिमुनि बिथिङाव आगान होजेनामोन आरो बेसेबांसो सावथुन मुलुगफ्राव फाव महरै बाहागो लाबायमोन आयं? हारिमुनि फोथाराव आङो क'क्राझार हायार सेकेन्डारि गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायब्लानो बिथराइ आफाद मुंनि मोनसे फरायसा आफाद दंमोन। फरायसा आफाद बे बिथराइ आफादाव दुलाराय आसामनिनो बायदिसिना गथ' गथायफ्रा क'क्राझाराव कलेजाव फरायनाय, हाइ स्कुलाव फरायनाय, हायार सेकेन्डारियाव फरायनाय बिथांमोनहा बेवहाय ज' जानानै जों मोनसे कालचारेल आन्दलन खालामोमोन। हुरा हुरा सिम्प'जियामफोर बेवहाय खुङोमोन। बेबायदि रोखोमैनो प्रेक्टिसबो खालामोमोन, ड्रामाफोरबो। बै समनि गेदेमा बिथांमोनाबो हेफाजाब होदोंमोन। मुं लाथावथाव महरै आदा प्रसेनजित ब्रह्म थैनानै थांबाय बिथाङा। बिथांनि लांगोनायावमोन। बिथांनि न'आनो कालचार बादि गंसे न'मोन। दा बै समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो लोब्बा दंमोन आरोखि। फरायनाय समनिफ्रायनो बेखौ लाथारदोंमोन, लाबोदोंल' नङा लाथारदोंमोन। फरायनाय लोगो लोगो बेबादिनो हारिमुखौबो जौगाखांहोथारनांगौ होननानै नाजानाय दंमोन आरोखि। गिबि खेब सावथुन हिसाबै दायना सावथुनाव बाहागो लाजेनदोंमोन। बेनि उनाव मिमांनि सिमांमोन नामा सिगाङाव। उनाव जिउनि सिमां बेखौ दोनदों राइटारा। जिउनि सिमां फिसार फिल्म बेबायदि रोखोमै फारि फारि खालामलांदोंमोन। बेसेबांसो सावथुनावथ' गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो माखासे निउस चेनेलफ्राव लानो फैनायफोरनो हरदोंमोन फिसा फिसा। बेफोरखौ गोसोआव आंहा गैला। दा ओरैनो हिसाबै 5-6थासो फिल्माव खालामनाय गोसोआव फैखाङो आरोखि। आलायारन, दहाय बुंखानाय जिउनि सिमां, आलायारन, रेप अफ द भार्जिन फरेस्ट, गोदान मुगा, बेनिफ्राय जों बिजिनियाव बरमायाव बासिराम जोहोलाव बिदि भिडिअ फिल्मसोमोन खिन्थु। बेनिफ्राय बिजनियाव गादांखुजा फिल्म प्रडाक्सन सेन्टार मोनसे जादोंमोन। बेवहाय सुनि, हावासिनि बार बेफोरबायदि फिल्मखौबो खालामबोफानाय जादोंमोन। बै समनि सिनेमानि थासारि आरो आथिखालनि थासारिखौथ' आं बारा बुरजाद्राय एटाचमेन्टआव गैला। खिन्थु जेनेरेसनखौ आं बुंबाय थादों जे जोङो बांसिनै क्रिएटिभ महरै जोंनि कालचारफोरखौ दिन्थिनांगौ, हारिमुखौ दिन्थिनांगौ। एक्टिंफोरखौ कुवालिटियाव लाबोनो हानाया मोजां। खिन्थु जोंहा ट्रेनिं गैया, ट्रेनिं मोननाय मानसिफोर गैयामोन बे समाव। टेकनिशियानफ्राबो मालाय मानसिमोन। जिउनि सिमाङाव अमर हाजरिका, डक्टर भुपेन हाजरिकानि फंबाय, बिथाङा डाइरेक्सन होदोंमोन। एसिस्टेन्ट डाइरेक्टर हिसाबै आदा कमल ब्रह्ममोन लिरगिरि। बेबायदि हिसाबै केमेरामेनाबो असमिया मानसिमोन, मेकआपमेनाबो असमिया मानसिमोन। बेबायदिनो बिभिन्न बिथिङाव लाइटिंनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो गुबुन हारिनि मानसिमोन आरोखि। जोंनि मानसिया बेफोर आखाइखौनो होजेननो हाया। जोंनि लोगो लोगो जोंनो भाषाखौ नांथारगोन, हारिमुखौ नांथारगोन, सोब खिसु जिनिसखौनो जोंनो नांथारगोन होननानै। जेरै ओंखाम ओंख्रि जायोब्ला ओंख्रि गोथाव लुगैयो,
बेबादिनो हारिखौ जुदि फोथांनोब्ला बिदिनो गोथाव गोथाव हारिमु बेफोरखौ जों बासायनानै लाखिनांगोन। जों जेब्लायबो हारिखौ बावोब्ला जानाय नङा। हारियानो आसल थांखि। बर' रावखौ 1952 सननिफ्राय जेला फसंनो हायासै होमब्ला जोङो स्कुल हिसाबै स्कुलाव बसायनो हाबाय लासै लासैनो। दाथ' इउनिभारसिटि लेभेलसिम थांबाय। बिराद मोनसे पजिटिभ स्टेप बियो। दा नंखायनो जाहाथे जोंनि खुगानिफ्राय बर' रावखौ रावबो सेख'नो हाया, जों बे बेब'स्थाखौ जों लाथारनांगौ, लानांगोन। लिरग्राफ्रा लिरनांगोन, फरायग्राफ्रा फरायनांगोन। आरो बेजों लोगो लोगो जोंहा ड्रामा नाटक सब किसु जिनिसफोरखौ डेभेलप खालामलांनांगौ। बे दायथ'आ बांसिननिफ्राय बांसिन सफैबाय। आरो बेबायदिनो जों जाथिखौ गोथां महरै दोननो नाजाथारनांगोन।